थांगासिनो जों केंग' 7 बड'लेण्ड रिजिमनिफ्राय फैदों नामा? रेजिमेन्टनिफ्राय जों गासिबो बर'आनो गोजा बेयाव। चाइना बजारनिफ्राय जाराव भाई बन्दाराय लोगो आलिना लोगोफोर दैयानै आरो ओरै हेलौ लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि सन्जितगयारि यूट्यूब चैनलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर जों दिनै चाइना बर्डार थांनो नागिरदों आरोना। नै जोबोद गुसु जोबोद बरफ गोलैबाय थादों आरोना, माने खुवा खुबाय थादों। गोजौआवथ' बुहुद बरफ गोलैदों होननाय खोनादों आरोना। जों दायो लोगोफोर थांगासिनो दं आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर जोबोद गुसु आरोना। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। गरम दंहांनादों थांजोब्बाय होमबा खस्थ' थांजोबसिन होमबा थांगासिनो जों केंग' 7 बड'लेण्ड रिजिमनिफ्राय फैदों नामा? रेजिमेन्टनिफ्राय जों गासिबो बर'आनो गोजा बेयाव। जोङो बारा नङा, दिननि थाखाय थांदों 20 दिननि थाखाय 20 सान। बिनि उनाव जों गासिबो डाउन जाबोफिनगोन, माने फुरा चाइना बर्डार माबायाव थांगोन आरोखि जों दा। चाइना बर्डार 8 जन फैदों जों 8 जन लोगोफोर दैखौ नाय आरोना। Bodo nih. China. China bजारनिफ्राय जाराव भाई बन्दाराय लोगो आलिना लोगोफोर दैयानै आरो ओरै लोगोफोर नै गोजौआव खुवानो खुवा। लोगोफोर बे दैमायानो जाबाय चाइनानिफ्राय फैनाय दै आरोना, ओरैबायदि गुसु। बे दैमाखौ दायो जों बारबाय, बे दैमाखौनो जोंनि इण्डियान आर्मिफोरा माने नेयो आरोना लोगोफोर, जाहाथे बेजों चाइनानिफ्राय फैगोनदां होननानै, चाइना फौजिफोर फैगोनदां होननानै नेयो आरोना लोगोफोर। स' लोगोफोर दायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै जोङो हाग्रायाव हाबबाय, जोंनि गासै सामानफोरखौ लानानै गावगाबागाव जि जोमखौ लानानै जों हाग्रायाव हाबबाय। जों माने डाइरेक्टलि जोङो जोंनि केम्पआव थांसिन आरोना। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। जोबोद खस्थ' आरोना, जोबोद हाजो गोजौ गोजौ मानखोनांगौ। आं भिडिअखौ बारा गोलाव खालामा, सर्टै आं भिडिअ खालामनानै खोन्थागोन। माने भिडिअ लानो खस्थ' आरोना, जुदि मबाइला बोरैबा गोलैलांबाथाय मबाइलखौ मोनफिननो आसा खम। मानसियाबो गलटिसे मिस्टेक गोलैलांबाथाय मानसिखौ मोननो थाना आरोना। लोगोफोर दायो जोङो माने दसे रेस्ट खालामबाय आरोना। जों मथथे 1 आवारसो 1 घन्टासो जोङो थाबायबोबाय। ओमफ्राय दायो नैबे दै सायाव माने जोङो रेस्ट खालामबाय आरोना दायो। बेनिफ्राय जोङो दसे 5-10 मिनिटसो रेस्ट खालामनानै जोङो दावखोफिनगोन लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आरो घन्टासेसो थाबायनो दंबावो, घन्टासेसो जों हाग्रा थाबायलांबासो जों केम्पखौ मोनगोन लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर जोङो जोंनि केम्पसिम मोनफैबाय। बेनिफ्राय केम्पखौ भिडिअ बानायनो हानाय माने एलाउड गैया। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जोबोद गुसु आरोना लोगोफोर, नै खुवा खुबाय थादों। लोगोफोर नै बेदर एवलायबाय जोंना, माने बेदर आरोना दिनै। नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर। बाय बाय।